BPF दोलोनि मोनसे गेदेर खहा। थारैनो BPF दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव नामा? जौगाथायखौ नुनानै गोबां सुबुंफ्रा UPPL दोलोआव लोब लोब फैनानै आखाइ गोरोबफैदों। दिनै गरेसनाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोबां जौगाथायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव गोबां सुबुंफ्रा आखाइ गोरोबफैनायखौ नुनो मोन्दों। थांनाय 17 बोसोराव BPF दोलोजों खामानि मावबोनाय गबसार BCDCनि मासिगिरि अरबिन्द बर'आ UPPL दोलोआव आखाइ खमफैना मा बुंदों मिन्थिना लानि। दा बे खेत्रआव आं निजाखौनो गोजोननाय मोनदों। मानो होनब्ला जितु सरकार बे सरकार जितु 3 बोसोराव जितु रमक जमक जितु सरकार जाबोदों UPPL सरकार जितुनिखि नेतृत्व प्रमद बर' जितुनिखि नेतृत्व जिखिनि सरकार सलायनानै जिखिनि रायजो राजानि डेभेलप जितुनिखि बे उन्नयन जितु खामानि मावदों आं बहुत गोजोननाय मोनदों। बेनिखायनो दिनै फैनानै आं निजेनो गोजोनदों। दिनै दा आंनि बारा बे सरकारजों पार्टिजों लोब्बा थाफानानै आं खामानि मावनो थाखाय बिराद गोजोनदों। बेनिखायनो फैबाय थानाय पर्दाफोराव आं जाहाथे बे गिदिर खामानि मावलांनो सुबिदा मोनगोन आं बेखौ लानानै दिनै बिराद गोजोननाय मोनदों आरो आं मावगोन होननानै दिनै आसा फारिबाय आं। दायो नोंथाङा माबोरै नुदों जिहेतु 17 बोसोर BPFनि सरकार सालाय आरो 3 बोसोरा जिहेतु UPPL जौगानायखौ नुनो मोनदों। दा दिनैथ' बहुत जौगानाय नुदों 17 बोसोर आरो दिनै 3 बोसोराव बे 3 बोसोर जिखिना सलायदों बा जिखिना उन्नत जादों डेभेलप जादों जिखिना BCDC बा ब्लकनिफ्राय जिखिना उन्नयन खामानि जितु मावदों बेखिना खामानिखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों। जितु एनरेगानि जिब्ला खामानि मावदों बे एनरेगानि खामानिफोरावबो बहुत गामि उन्नयननिफ्राय जौगादों बिभिन्न जौगादों आइ उन्नयननिफ्राय बिभिन्न डेभेलप जादों बेनिफ्राय बहुत सुबिदा मोनदों IBS मोनदों दिनै बहुत डेभेलप मोनदों। खिन्थु 17 बोसोर सिगां जिखिना खामानि मावदों बेफोरखौ डेभेलप नुवाखैमोन। खिन्थु दिनै जितु पर्याय बे UPPL जितु सरकारनि जितु नेतृत्व जिखिनि दैदेनलांबाय थादों आं नुनायाव मोजां मोनदों। आं बुंनो गोनां बेखिनि।